अनसुला सोरजिगिरि बासायगिरि जिसु ख्रीष्टखौ गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायग्रोदों आरो लोगोसे बे जिसु ख्रीष्टखौ बाख्नायनानैनो जय मसीह होननानै नायगिरि नोंथांमोनखौबो बरायदों आरो लोगोसे खुलुमहरदों। अनजाग्रा नायगिरिफोर, जों बयबो मोनसे बाथ्राखौ मोजाङै मोनथिगौ जे लुसिफारानो सैतान होननानै आरो लुसिफारा मोनसे समाव सोरगोनिफ्राय बुहुमसिम नारख्लाय हरजादोंमोन, बे बाथ्राखौ मोजाङै मोनथिगौ। नाथाय दिनै आं नोंथांमोनजों बे भिडिअ'आव ओरैबायदि बाथ्राखौ सावरायनो नागिरदों, ओरैबायदि बाथ्राखौ बुंनो नागिरदों, लुसिफारजों लोगोसे केवल बुहुमाव लुसिफाराल'सो नारख्लाय हरजादों बे नङा, नाथाय लुसिफारजों लोगोसे 3 बाहागोनि फानसे आरफफोराबो फैफादों एबा नारख्लाय हरजादों एबा लुसिफारानो लोगोसे लानानै फैफादों। दा जोंनि सोंलुआ जाहैबाय, बिसोरो बहा दं? दायो बिसोर बहा दं? बिसोरो माबायदि? बेफोर गोबां सोंलुफोरखौ गोबां मानसिफोरा खालामो। दा अनजाग्रा नायगिरिफोर, आङो नोंथांमोननो थोंजोङैनो बाइबेलनिफ्राय माखासे फिननायफोरखौ लानानै फैनो नागिरदों जे बैसोरो बहा दङ, बिसोरो मा खामानिखौ मावगासिनो दं, बैफोरबायदि बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बाइबेलनि फोरमानजों होनो नागिरदों आरो बाइबेलनिफ्राय बेखेवनानै होनो नागिरदों, जेरावहाय बाइबेलावनो जों बिसोरखौ मोननो हायो, जेराव गुबुन गुबुन रोखोमनि महर लानानै नुजानाय, गुबुन गुबुन महर लानानै खामानि मावनाय, बैफोर गासैखौबो जोङो बाइबेलावनो मोनगोन। दा बेयावहाय नोंथांमोननो आङो दिन्थिनानै होनो नागिरदों, जेरावहाय लुसिफारा गारहर जानायनि उनाव बुहुमाव बबेयाव दं, मा खामानि मावदों, मा मुं लानानै खामानि मावगासिनो दं, जेरावहाय बाइबेलावनो दं, बैफोर गासै मोदायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनो नागिरदों। दे अब्ला अनजाग्राफोर, जोङो आवगायलांदोनि। दा इसे इन्ट्रडाक्सन हिसाबै लुसिफारनि गोग्लैबोनायखौ आङो फंनैसो बुंनानै होफिननो नागिरदों, जेरावहाय इसोरनि बोसोना जोंनो खोन्थायो। बेनो जाहैबाय नुजाहोजानायनि 12 बालाब 7, 8, 9खौ आं फरायनो हास्थायदों। बिनि उनाव मिखाइल आरो बिनि आरफफ्रा अजगर जिबौनि जेङा सोरगोआव रोननांबाय, नाथाय अजगर जिबौआ जेनबाय आरो बिखौ आरो बिनि आरफफोरखौ सोरगोआव थानो होआखैसै। बे गेदेर अजगर सैतान मुंख'जानाय गोजाम जिबौआ गासै संसारखौ सोलायबाय, बि आरो बिनि गासै आरफफ्रा संसाराव गारन हरजाबाय। आरोबाव फरायनो नागिरदों नुजाहोजानायनि 12 बालाब 4 सिरि। बियो गावनि लानजायजों नख्रांनिफ्राय फानथामनि फानसे हाथरखिफोरखौ बोख्लायनानै बुहुमाव खोख्लैबाय। फानथामनि फानसे आरफफोरा जे बुहुमाव फैनो गोनां जाबाय, नारख्लाय हरजाबाय, मा जाहोनमोन? आरो लुसिफाराबो जे सोरगो रायजोनिफ्राय नारख्लाय हरजाबाय, मा जाहोनमोन? बेखौ जों मोननो हागोन जाहैबाय जेसायानि 14 बालाब 13 आरो 14 सिरि। आरो नोंसो गोसोआव सानदोंमोन, आङो नख्राङाव गाखोलांगोन, आङो गावनि सिंहासनखौ इसोरनि हाथरखिफोरनि खुरैबो जौसिन खालामगोन आरो जथुमनाय हाजोनि सायाव जगोन, साहाथिङै सिमाफोराव जोमैफोरनिबो जौसिन जायगाफोरनि सायाव आङो गाखोलांगोन आरो आङो गावखौ गोजौसिनाव थाग्रानि समान खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, लुसिफारा सैतान जानायनि सिगाङाव सासे गाहाय आरफमोन। येस अनजाग्रा नायगिरिफोर, खुलुमनाय सिबिनायनि सासे गाहाय आरफमोन। जेब्ला बियो थाबायोमोन, बिनि मोदोमनिफ्राय देंखो ओंखारोमोन, देंखो फैयोमोन आरो बेबायदिनो इसोरखौ बाख्नायोमोन, खुलुमोमोन, गोबां समायनामोन, गोबां गियानिमोन। नाथाय बिनि गोसोआव मोनसे दुगाया फैबाय, बियो इसोरनि सिंहासनखौ लानो नागिरबाय, इसोरनिख्रुइबो गोजौआव थांनो नागिरबाय, इसोरनि सिंहासनखौ सेनो होननानै गोसोआव सानबाय। बेनो बिनि गोरोन्थिमोन आरो बेनि थाखायनो बियो सोरगो रायजोनिफ्राय नारख्लाय हरजादों आरो सैतान जादों आरो गावजों लोगोसे 3 बाहागोनि खावसे आरफफोरखौबो लोगोसे लानानै फैफादों। डेट मिन्स बियो आरफफोरखौ थगायबाय, मिसुलियायै नंखाय बाथ्रायै थगायनानै गाव जे गोरोन्थि जाबाय, बै गोरोन्थि जानायावनो बै आरफफोरखौबो लोगोसे लानानै फैफाबाय। दा सोंलुआ जाहैबाय, बिसोरो बहा दं? मा खामानि मावगासिनो दं? जोंनि गोसोआव बेफोरबायदि बाथ्राफोरा ओंखारबोयो, नङा होमब्ला? जों आरो बेफोर बाथ्राखौ सावरायनो थांनायावनो गोबां मानसिफोरा गुलाय गुजाय सिन्ता खालामनो सानो। दा बेयावहाय थोंजोङैनो दिनै नोंथांमोननो बेखौनो दिन्थिनो नागिरदों जे बिसोरो बाइबेलावनो दं। बिसोरखौ जों बाइबेलावनो गोबां जायगाफोराव नुनो मोन्दों, गोबां महरनि, माब्लाबा जुनारनि मोखांखौ नुनो मोन्दों, माब्लाबा जुनारनि गंफोरखौ नुनो मोन्दों, माब्लाबा गिथावना रोखोमनि माबा मोनसे सावगारियाव फैनायखौ जोङो नुनो मोनो। अनजाग्रा नायगिरिफोर, बाइबेलाव गोबां रोखोमनि मुंफोर लानानै बिथांमोना दं, जेरावहाय बिसोरो मानसिफोरजों खुलुमजादों, गावखौ इसोर होननानै दिन्थिदों। जुदिअ इसोर नङा, नाथाय इसोरनि जायगाखौ बिसोर लानो हास्थायो आरो बेबायदिनो लागासिनो दं। सोरगो रायजोआवबो लुसिफारा इसोरनि जायगाखौ लानो हास्थायदोंमोन। थिग बेबायदिनो बुहुमावबो दिनै
इसोरनि जायगाखौ लानो थाखाय मानसिफोरनि गोसोफोरखौ आन्दाय होयो, गोसोनि मेगनफोरखौ आन्दाय होयो। थिग बेबायदिनो गोबां रोखोमनि मुंफोरखौ लानानै दं। अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो जेब्ला बाइबेल बेखेवगोन जोङो बिथांमोननि मुंखौ मोननो हागोन, बिसोरनि मुंफोरखौ मोननो हागोन। नोंथांमोननो आङो मोनसे मोनसे एबा मोनफा मोनफा बिसोरनि मुंफोरखौ दिन्थिनानै होलांनो नागिरदों। बबे बाइबेल सिरियाव मोनगोन जे बिसोरो मा खामानि मावोमोन एबा मा मावगासिनो दं, बेफोर गासैखौबो जों मोननो हागोन। दे अब्ला सेथियावनो बिसोरो मुं लानानै मानसिफोरखौ आन्दाय होदोंमोन जाहैबाय बाल मोदाय। येस, बाल मोदाय होननानै गावखौ इसोर होननानै दिन्थिबाय आरो बे बाल मोदायखौ खुलुमदोंमोन जाहैबाय कानानारिफोरा आरो बेजोंनो लोगोसे माखासे इजराइलारि सुबुंफोरा राजा आहाबनि समाव बे बाल मोदायखौ खुलुमदोंमोन। आरो बे बाल मोदाया गुबुन मोदाय नङा, बे जाहैबाय बै लुसिफारजों फैफानाय, लुसिफार आरो लुसिफारजों फैफानाय बै आरफफोरानो। जाय बाल मोदायनि बिसय जोङो न्यायगिरिनि 2 बालाब 13 सिरियाव मोनगोन, 1 राजानि 14 बालाब 31निफ्राय 32 सिरियाव मोनगोन, 1 राजानि 18 बालाब 21, 22 सिरियाव मोननो हागोन। आरो बाल मोदाया मानि आशीर्बाद बोर होयोमोननो? बे जाहैबाय अखानि आरो मोजां आबाद जानायनि बोर होग्रा देबता मोदायमोन। नैथि मोदायनि मुं बे जाहैबाय आस्तरेत मोदाय। बिखौ खुलुमदोंमोन जाहैबाय सिडननि मानसिफ्रा आरो लोगोसेयैनो माखासे इजराइलारिफोराबो। बे मोदायनि बिसय जोङो 1 राजानि 11 बालाब 5 सिरियाव मोनगोन, 1 राजानि 11 बालाब 33 सिरियाव मोननो हागोन। आरो बे मोदाया हिन्जाव मोदायमोन, देट मिन्स देबीमोन। थामथियाव दं जाहैबाय मलेक मोदाय आरो बे मलेक मोदायखौ आमनारिफोरा खुलुमोमोन आरो बेजोंनो लोगोसे माखासे इजराइलारि सुबुंफोराबो खुलुमोमोन। जायखौ जोङो लेबि बिजाबनि 18 बालाब 21 सिरियाव मोनगोन, 1 राजानि 11 बालाब 7 सिरियाव मोनगोन, जेरेमियानि 32 बालाब 35 सिरियाव मोननो हागोन। आरो बे मालेक फुजाखौ एबा मलेक फुजाखौ खुलुमनो थाखाय गथ'फोरखौ बुलि होनाय जायोमोन। बै समाव बुलि होनानै बै मोदायखौ खुलुमोमोन सुबुंफ्रा। ब्रैथि मोदायनि मुङानो जाहैदों केमौस मोदाय। बेखौ मोआबारि सुबुंफोरा फोथायोमोन आरो बे मोदायनि बिसय जोङो 1 राजानि 11 बालाब 7 सिरियाव मोनगोन आरो बिसान बिजाबनि 21 बालाब 25 सिरियाव जोङो मोननो हागोन। दानाब्ला फैदो बाथि मोदायनि मुं, बे जाहैबाय दागन मोदाय आरो बे दागन मोदायखौ फिलिस्टियारिफोरा खुलुमदोंमोन। जेरावहाय जोङो मोनगोन 1 सामुएलनि 5 बालाब 2निफ्राय 5 सिरियाव जोङो मोननो हागोन। दानाब्ला फैदो दथि मोदायनि मुं, बे जाहैबाय आसेरा मोदाय। बे आसेरा मोदायखौ कानानारिफोरा खुलुमदोंमोन आरो लोगोसेयैनो इजराइलारिफोराबो खुलुमदोंमोन। जायखौ जोङो न्यायगिरिनि 3 बालाब 7 सिरियाव मोनगोन, 2 राजानि 21 बालाब 7 सिरियाव मोननो हागोन। दानाब्ला फैदो आरोबाव स्निथि मोदाय, बिनि मुङानो जाहैबाय तामुस मोदाय। जेराव बेबिलन हादराव एबा बेबिलन हादराव थानाय मानसिफ्रा बे तामुस मोदायखौ खुलुमोमोन। जेरावहाय जोङो इजिकेलनि 8 बालाब 14 सिरियाव मोननो हायो। दानाब्ला फैदो दाइनथि मोदायनि मुं, बे दाइनथि मोदायनि मुङानो जादों जाहैबाय रेफान। येस, रेफान। जेरावहाय मिसर हादरनि मानसिफ्रा बिखौ खुलुमदोंमोन आरो लोगोसेयैनो माखासे इजराइलारि मानसिफ्राबो खुलुमदोंमोन। जेरावहाय जोङो थोनहर जानायनि 7 बालाब 43 सिरियाव बेनि बिसय मोनो। दानाब्ला फैदो गुथि मोदायनि मुं, बे मोदायनि मुङानो जादों बेल मोदाय। जेरावहाय जोङो मोननो हायो जे बेबिलननि मानसिफोरा बिखौ खुलुमदोंमोन। जेरेमियानि 50 बालाब 2 सिरि, जेरेमियानि 51 बालाब 44 सिरियाव जोङो बे बेलनि बिसय मोनगोन। फैदो दानाब्ला जिथि मोदायनि मुं, बे जाहैबाय मार्दुक मोदाय आरो बेखौ बेबिलनावनो खुलुमनाय जादोंमोन। जेखौ जोङो जेरेमियानि 50 बालाब 2 सिरियाव मोनगोन। बेनि उनाव फैदो 11 नाम्बारनि मोदाय, बे मोदायनि मुङानो जाबाय नेबो मोदाय। बेखौबो बेबिलनावनो खुलुमोमोन, बेबिलननि मानसिफ्रा खुलुमोमोन। जेरावहाय जेसायानि 46 बालाब 1 सिरियाव जोङो मोननो हागोन बे नेबो मोदायनि बाथ्राखौ। 12थि मोदायनि मुङानो जाबाय आर्टेमिस। जेरावहाय इफिसुसनि मानसिफ्रा बे आर्टेमिस मोदायखौ खुलुमोमोन। जेरावहाय थोनहर जानायनि 19 बालाब 27 आरो 28 सिरियाव जोङो मोनगोन। 13थि मोदायनि मुङानो जादों जिउस मोदाय। बिखौ खुलुमोमोन जाहैबाय ग्रीकारि सुबुंफोरा खुलुमोमोन। जेरावहाय जोङो थोनहर जानायनि 14 बालाब 12 आरो 13 सिरियाव मोनो। 14थि मोदायनि मुङानो जादों जाहैबाय आद्रामेलेक मोदाय। सेफारबाइमनि मानसिफ्रा बे मोदायखौ खुलुमोमोन, आद्रामेलेक मोदायखौ खुलुमोमोन। जेरावहाय 2 राजानि 17 बालाब 31 सिरियाव जोङो मोनगोन। आरोबाव बिनि उनाव 15थि मोदायनि मुङानो जाहैबाय आन्नामालेक मोदाय।
बिखौबो सेफारबाइमनि मानसिफोरानो खुलुमोमोन जेरावहाय जोङो 2 राजा 17 बालाब 30 सिरियाव मोनगोन। बेनि उनाव 16 मोदाइनि मुं बेनो जाहैबाय निस्रक। बे निस्रकखौ खुलुमोमोन जाहैबाय आसेरियाफोरा, असुरफोरा, जेरावहाय जोङो 2 राजानि 19 बालाब 37 सिरियाव जों मोनगोन। 17थि मोदाइनि मुं बे जाहैबाय नेरगाल मोदाइ। कुटनि सुबुंफोरा बिखौ खुलुमदोंमोन जेराव जोङो 2 राजानि 17 बालाब 30 सिरियाव मोननो हायो। 18थि मोदाइनि मुं बेनो जाहैबाय अशिमा मोदाइ। हामातनि मानसिफ्रा अशिमा मोदाइखौ खुलुमोमोन जायखौ जोङो 2 राजानि 17 बालाब 30 सिरियाव मोननो हायो। 19थि मोदाइनि मुं बे जाहैबाय निबास मोदाइ आरो बिखौ एबाइट्सफोरा खुलुमोमोन जेरावहाय 2 राजानि 17 बालाब 31 सिरियाव लिरनाय दं। 20थि मोदाइनि मुं बे जाहैबाय टार्टाक मोदाइ आरो बिखौ खुलुमोमोन जाहैबाय आबिटियारिफोरा जेरावहाय जोङो 2 राजा 17 बालाब 31 सिरियाव। 21थि मोदाइनि मुं बे जाहैबाय रिमन मोदाइ। बिखौ खुलुमोमोन जाहैबाय अरामियारिफोरा खुलुमोमोन जेरावहाय जोङो 2 राजानि 5 बालाब 18 सिरियाव मोनो। 22थि मोदाइनि मुं बे जाहैबाय मिलकम मोदाइ। बिखौ खुलुमोमोन जाहैबाय अमियारिफोरा 1 राजानि 11 बालाब 5 सिरियाव मोनगोन आरो 33 सिरियावबो जोङो बे मिलकम मोदाइनि बिसय मोनगोन। 23थि मोदाइनि मुं बे जाहैबाय मोदाइजोसो लोखि मोदाइजो जेरावहाय इजराइलारिफोरा माखासे इजराइलारिफोरा खुलुमदोंमोन। जेसायानि 65 बालाब 11 सिरियाव जोङो बेखौ मोनो। बेनि उनाव 24थि मोदाइनि मुं बे जाहैबाय मेनि मोदाइ जायखौ इजराइल सुबुंफोरा एबा इजराइलारिफोरानो खुलुमदोंमोन। बे जाहैबाय जेसायानि 65 बालाबनि 11 सिरियाव जों मोनगोन। 25थि मोदाइनि मुं बे जाहैबाय नख्रांनि रानि कुइन अफ हेभेन होननानै बुंदों जेरावहाय जेरेमियानि 7 बालाब 18 सिरियाव मोनगोन। जेरेमियानिनो 44 बालाब 17 सिरियाव बिनि सोमोन्दै मोनगोन। 26थि मोदाइनि मुं बे जाहैबाय बालजेबुल मोदाइ आरो बे बालजेबुल मोदाइखौ एक्रोननि मानसिफोरा खुलुमदोंमोन जेरावहाय 2 राजानि 1 बालाब 2 सिरियाव जोङो मोनो। 27थि मोदाइनि मुं बे जाहैबाय बेलियाल मोदाइ आरो बेखौ जोङो 2 करन्थियारि 6 बालाब 15 सिरियाव मोनो। नोंथांमोना बर' बाइबेलाव बे सोदोबखौ एबा बे मोदाइनि मुंखौ मोनाबो जानो हागौ 2 करन्थियारि 6 बालाब 15 सिरियाव, नाथाय नोंथांमोना एसामिस, हिन्दी, इंलिसखौ फरायगोन बैयाव रोखायै मोनगोन। जेब्ला लुसिफार आरो फान्थामनि फानसे बाहागोनि 10 आरफफोर दङमोन जेब्ला बिसोर गारख्लाय हरजाबाय, नारन हरजाबाय सोरगो रायजोनिफ्राय आरो बिसोर बुहुमाव सफैबाय आरो बुहुमाव बेफोर गासै खामानिफोरखौ मावफैदों। अनजाग्रा नायगिरिफोर, मानसिफोरनि साननाय हनायफोरखौ आन्दाय होदों, खुलुमनायफोरखौ आन्दाय होदों। बिसोर गावखौनो इसोर होननानै दिन्थिफैदों आरो गोबां मानसिफोरा बिसोरखौ खुलुमदों आरो थारैनो दिनैसिमबो बे खामानिखौनो बिथांमोना मावो। मानोना लुसिफारा सोरगो रायजोआवनो बे जायगाखौ नागिरदोंमोन, सोरगो रायजोआव बे जायगाखौ मोननो हायाखसै। इसोरनि जिथु गोहो दङमोन बै इसोरनि गोहोनि गोजौआव थांनो हायाखसै, नाथाय बुहुमाव फैनानै दिनै बे खामानिखौ लुसिफारा मावगासिनो दङ आरो लुसिफारजों लोगोसे जि 3 बाहागोनि फानसे जि आरफफोर दङ बैसोरो बेफोर गासै खामानिफोरखौ मावगासिनो दङ जेरावहाय जोङो बाइबेलाव बेफोर गासैखौबो मोननो हादों। अनजाग्रा नायगिरिफोर, दे अब्ला मिजिंथिदों नोंथांमोना नोंथांमोननि गोसोआव जि सोंलुफोर दङमोन थारैनो बै गोग्लैनाय आरफफोरा मा खामानि मावगासिनो दङ बेफोरखौ नोंथांमोना गोसोआव सानोमोन, नाथाय नोंथांमोना मोन्थिनो हादों जों बाइबेलनिफ्राय फोरमान मोनदों जे गोबां इजराइलारिफोरखौ आन्दाय होदोंमोन, गोबां फिलिस्टियारिफोरखौ आन्दाय होदों, गोबां सुबुंफोरखौ आन्दाय होदों जे गावनो इसोर होननानै दिन्थिदों आरो गोबां मानसिफोरखौ खुलुमहोदों। अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनो हास्थायदों। हुदा बिजाबनि 4 बालाब 35 सिरि। बेल'नो फोरबु इसोर, बिनि बायरे गुबुन रावबो गैबावलिया होननानै फोरमान होनो बेफोर गासै खामानिफोरखौ मावनानै बियो गावखौ नोंसोरनो दिन्थिबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरिफोर, दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि आन्दायहोग्राफोर दं, नाथाय जों मोन्थिनांगोन जे सासेल' इसोर दङ आरो बै सासेल' इसोरखौनो जोङो खुलुमनो नांगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। फैबाय थानाय समफोराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैगोन। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।